मर्निं टु अल बड' क्राइम निउज 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ बिटिआरनि दैदेनगिरिफोरा जर'खा टेरिटरियेल आर्मि बाटालियन दानायनि थांखि दैखांदों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ बिटिआरनि थाखाय स्पेशल आर्मि रेजिमेन्टनि थांखि दैखांदों। गाहाय मावफुं सोद्रोमा सीएम प्रमद बर'नि दैदेननायाव बिटिआरनि मोनसे थान्दै हान्जाया शुक्रबारखालि गोदान दिल्लीयाव रैखाथि मन्थ्रि राजनाथ सिंहखौ लोगो हमहैदोंमोन। थान्दै हान्जाया भारतारि रौनिया हान्जाजों खुंजानाय गुबुन गुबुन हाबाफारि आरो थिसनथाइ हाबाफारिफोराव बिटिआरनि लाइमोनफोरनि सांग्रां बाहागो लानायखौ नोजोर होदोंमोन। सावरायनायनि समाव दैदेनगिरिफोरा गाहायै बिटिआर ओनसोलनि थाखाय मोनसे जर'खा रेजिमेन्ट, टेरिटरियेल आर्मि, ह'म आरो हार्ट बेटेलियन गायसननो थांखि दैखांनानै रैखाथि मन्थ्रिनो गांसे गोसोखां बिलाइ गथायदों होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बिथांमोनहा गोसो होनानै बुंदोंमोन दि बे हाबाफारिया बिटिआरनि लाइमोनफोरखौ रैखाथि गोहोआव हाबनो आरो हायुंआरि रैखाथियाव बिहोमा होनो थाखाय थुलुंगा होनो आरो थुलुंगा होनायनि फारसे मोनसे मख'जाथाव आगान महरै खामानि मावगोन। प्रमद बर'आ गोसो होनानै बुंदों दि बेबादि रेजिमेन्टआ ओनसोलनि लाइमोनफोरनि लुबैनायखौल' हेफाजाब होनायनि अनगायैबो बिसोरनि गावारि मोनदांथि आरो हादोरखौ सिबिनायखौबो गोख्रों खालामगोन। बे थांखिनि थांखिया ओनसोलारि लाइमोनफोरनि थाखाय हायुंआरि रैखाथियाव सांग्राङै नांथाबनो थाखाय मोनसे गोख्रों प्लेटफर्म बानायनाय जागोन, लोगोसे ओनसोलाव साख्रिनि खाबुफोरखौ बिबुंसार होनाय। एमपि जयन्त बसुमतारी, बिटिआरनि इएम उइलसन हांसदा आरो एमसिएलए माधव सेत्रीआ थान्दै हान्जाजों थांफादोंमोन। नैथि खौराङावनो दङ एबसुआ मिरुआरि सायख' आनजादनि खालारखौ फोसावबाय। मिरु रोंग'थि सायख' आनजाद बर्डआ 15 दिसेम्बर खालाराव सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च एग्जामिनेशन खुंफुंनो थांखि लाबाय। थाखो 9 आरो 10 नि गासैबो फरायसाफोरा आर'जलाइखौ 1 दिसेम्बर खालारनिफ्राय फैगौ 8 खालारनि गेजेराव गावबा गावनि फरायसालियावनो दख'रानि बिबानगिरिफोरनि मददजों अनलाइन खालामनांगोन। मख'नो गोनांदि मिरुआरि रोंग'थि सायख' आनजादनि फिथायखौ फैगौ 2025 मायथाइनि 8 जानुवारियाव फोसावनाय जागोन होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिहोदों सायख' आनजादनि मासिगिरि बि सोमखोर बसुमतारीआ। थामथि खौराङावनो दङ बाक्सायाव आइजोआ फिसायखौ बुथारदों, मोजां मोनग्राजों लोगोसे हमजादों। बाक्सा जिल्लानि गोबोरधाना पुलिस थानानि सिङाव थानाय खातजाहार गामियाव गावनि फिसायखौ बुथारनायनि दायाव थागिबिफोरखौ सोमोनांहोदों। गावनि मोजां मोनग्राजों लोगोसे सासे आइजोखौ खानाय जादों। बुथारजानाय बाबुलाल हरिजनखौ बिथांनि फंबाय तपन रबिदासआ थैनानै थानाय समाव मोनदोंमोन, जाय उनाव बिबानगिरिफोरखौ सांग्रां खालामदोंमोन। सुलुंनि बिथायाव खामानि मावनानै पुलिसआ गावसोरनि नायबिजिरनायखौ जागायना बाबुलालनि बिसि मन्जु हरिजन आरो बिथांजोनि मोजां मोनग्रा राणा कुमार रामखौ खानाय जादों। रिपर्टफोरा सुबुरुन होयो दि राणा कुमारआ सिमलागुरियाव भारा थाग्रा महरै थागासिनो दंमोन, जेराव बिथाङा आरो मन्जु हरिजनआ बाबुलालखौ बुथारनो फाव फान्दायदोंमोन। बुथारनायखौ खालामखांनायनि उनाव सानैबो बेंगालुरुआव खारलांदोंमोन। दायो पुलिसआ बिसोरखौ नागिरना हमनो हाबाय आरो बिबानगिरिफोरा बे गिख्रंथाव दायनि सायाव गावसोरनि नायबिजिरनायखौ सोलिगासिनो दं। ब्रैथि खौराङावनो दङ सोनाब बेंगल सिक्किम सिमानि साखाथियाव बासआ हाखराव गोग्लैनायाव 5 सुबुंनि जिउ खहा आरो 15 जोखोम जायो। सोनाब बेंगल सिक्किम सिमानि साखाथियाव सनिबारनि सानजौफुआव गंसे बासआ 150 फुट गोथौ हाखराव गोग्लैनायाव 15 सुबुंनि जिउ खहा जायो आरो 15 सुबुंफोरा जोखोम जायो। जाब्रबथाया बेलासिनि 3 रिंगासोआव रांप' सिमानिफ्राय 1 किल'मिटारसो गोजानाव अंधेरी आरो अटल सेतुनि गेजेराव जादोंमोन। बिथांमोनहा बुंदोंमोन दि सिलिगुरिनिफ्राय गेंटक फारसे थांनाय बासआ NH 10 निफ्राय गोग्लैयो आरो तीस्ता दैमानि रुगुङाव गोग्लैयो। पुलिसआ बुंदोंमोन दि थैनाय आरो जोखोम जानायफोरनि सिनायथिखौ रोखा खालामनाय जागासिनो दं आरो थैनायफोरनि गेजेराव सासे आइजो दं होनना बुंदों। जोखोम जानाय सुबुंफोरखौ फाहामथायनि थाखाय रांप'नि मोनसे सावस्रि मिरुआव लांनाय जादों होनना बिथांमोनहा बुंथिदों। पुलिसआ बुंबावदोंमोन दि थैनायनि अनजिमाया बांनो हागौ मानोना गोबां जोखोम जानाय दावबायारिफोरा जोबोद खैफोद गोनांमोन। क्वालिटी मुंनि बासआ सानफ्रोमबो साहा-सोनाब बेंगलनि सिलिगुरि आरो गेंटकनि गेजेराव सालायोमोन। पुलिसआ दायो जाब्रबथायनि जाहोनखौ नायबिजिरगासिनो दं। बाथि खौराङावनो दङ गुवाहाटीनि चन्दरपुर ओनसोलाव सना बोख्लाबनायनि जाथायाव आइजोनि जोखोम। कान्चन सिंहा मुंनि सासे आइजोआ सनिबारनि फुङाव गुवाहाटीनि चन्दरपुर ओनसोलाव मोनसे सना बोख्लाबनाय जाथायनि बोलि जानांदों। गंसे मटर साइकेलाव फैनाय सानै सुबुङा बिथांजोनि सनाखौ सिख'नो नाजादोंमोन। जेब्ला बिसोरो फेलें जायो, अब्ला बिसोरो हिंसायारि जायो आरो बिथांजोखौ मोनसे गोबौ मुवाजों गाग्लोबो, जानो हागौ गंसे सिखा, जायनि जाहोनाव बिथांजोनि आगदा आखायाव गोब्राबै जोखोम जायो।
खाफाल गोनांदि माखासे अनसुला जायगानि सुबुंफोरा कान्चननि हेफाजाबनि थाखाय फैदोंमोन। थाबैनो बिथांजोखौ फाहामथायनि थाखाय खाथिनि गावारि देहा फाहामसालियाव लांदोंमोन। नाथाय गाग्लोबग्राफोरा सोरबा हेंथा होनायनि सिगांनो जाथाय जायगानिफ्राय खारखोमा लांनो हायो। पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायबाय। गुवाहाटीआव गुबैयै गुसेब लामाफोर आरो सिरि लामाफोर थानाय ओनसोलफोराव सना बोख्लाबनायनि जाथायफोरा गोख्रैयै सरासनस्रा जागासिनो। गाग्लोबग्राफोरा सरासनस्रायै फुंनि समाव बेफोर रानस्राव जायगाफोराव आइजोफोरखौ नोजोर होयो। गासैबो जाथाया सासे सुबुंनि थाग्रा न'नि सोरगिदिं फसंनाय सीसीटीवी केमेरायाव सेबखांजादोंमोन। दायो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। द'थि खौराङावनो दङ। आमेरिकायाव 22 बोसोर बैसोनि तेलेंगानानि फरायसाखौ गुलि गावनानै बुथारदों। तेलेंगानानि सासे फरायसाया शुक्रबाराव आमेरिकानि शिकाग' सोहोरनि मोनसे शपिं महलाव हाथियार गोनां गाग्लोबग्राफोरजों गाज्रियै गुलि गावजादोंमोन। बुथारजानाय, जायनि सिनायथिखौ 22 बोसोर बैसोनि साइ तेजा नुकारापु होनना मिथिनाय जादों, शपिं महलाव गुलि गावजादोंमोन जेराव बिथाङा पार्ट टाइम खामानि मावगासिनो दंमोन। बिथाङा तेलेंगानानि खम्मम जिल्लानि थागिरिमोन। तेजाया मोनसे शपिं महलनि केश काउन्टाराव खामानि मावगासिनो दंमोन जेब्ला हाथियार लानाय सुबुंफोरनि मोनसे हानजाया हाबफैदोंमोन, बिथांनि सायाव गुलि गावदोंमोन आरो नोगोद रांखौ लांदोंमोन। बिथाङा जाथाय जायगायावनो जिउ गोमायो। तेजाया भारतआव BBA फोजोबदोंमोन आरो आमेरिकायाव MBA फरायगासिनो दंमोन। बिथाङा 3 दान सिगां गोजौ सोलोंथायनि थाखाय आमेरिकायाव थांदोंमोन। बड' क्राइम निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउज 24 चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।